बे समाव आङो जोंनि बरफुख्रि हारिमु आफादनि जानानै जोंनि खौरांगिरिनिसिम साबायखर थाबाय। दा आं बे खौरांगिरिनि गेजेरजों आङो जोंनि बे बैसागु मेला खुंनायनि सोमोन्दै आं बेखौनो फोरमायनो नागिरदों। जोङो थांनाय 2012 मायथाइयाव बे बरफुख्रि हारिमु आफाद बेखौ जोङो दादोंमोन। बिनि उनाव जोङो बोसोरै फारियै बैसागु फोरबो मेलाखौ जों खुंबोगासिनो दं। थिग बिदिनो दिनै फैयै फैनानै जोंनि दिनैनि जा खुंथाय बियो 12थि रंजालि बैसागु फोरबो। बेखौ इयुनाव माबायदियै जौगाहोलांगोन होननानै नोंथांमोना सानो? बे बैसागु मेला एबा फोरबो खुंनायनि गेजेरजों जोङो इयुनसिम बेखौनो जौगाहोनो सानो, जाहाथे जोंनि गामियाव थानाय उन्दै उन्दै लाइमोनफ्रा बेखौ नुनानै उनफ्राव जाहाथे मोजाङै जौगाहोनो हायो। जों जेरै खुंदोंमोन बिनिख्रुइ आरो साबसिन जाहाथे बिथांमोना मोजांसिनै खुंहैनो हाथों बा हागोन बेखौ सोलोंगोन होननानै जों बेखिनिखौ बानायगासिनो। बे मेलानि गेजेरजों माखासे बादायलायनाय लानाय जादों। मा बादायलायनायखौ लानाय जादों? बे मेलानि गेजेराव जोङो माखासे ओरैनो दोरोङारि माखासे बादायलायनाय लादों। गेलेमु हिसाबै जोङो काबादि, भलिबल, ओमफ्राय दुरुं बोनाय आरो गनाव गिदिंनानै बल जोसननाय, बेबायदि माखासे खेलाफोरखौ जों होनाय जादों। जोंनि नैबे बरफुख्रि हालामाव जोङो बरफुख्रि हारिमु आफाद बेखौ 2012 मायथाइयाव दादों आरो 2012 मायथाइयाव दानायनिफ्राय जोङो जुरिबोनानै जोङो मोनसे थांखिजों जों बेखौ दानाय जादों आरो जों बेखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों। जोंनि थांखिया बेनो जे जोंना बैसागुफ्रा जोंनि बर' हारियाव जोङो लासैनो गोमालांनायखौ एसे नुबोनाय जादोंमोन। जायनि जाहोनाव जोंनि बै समाव लासै लासैनो बैसागुखौ बावनो नागिरबायमोन। बेखौ नोजोर बोनानै जोंनि बे बरफुख्रि हालामनि जों सिङाव थानाय माखासे जों माने सानलायनानै जोङो मोनसे बरफुख्रि हारिमु आफाद मुङै मोनसे आफाद दादोंमोन। बे आफादनि गेजेरजों जोंनि बर'नि आंगोथार रंजालि बैसागु बेखौ जों जाहाथे जोङो मोजाङै फोथांना लाखिनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो बोसोरफ्रोमबो बे रंजालि बैसागु आफाद माने मेलाखौ जों खुंबाय थादों। बे मेलानि गेजेरजों जों बेखौनो माने फोरमायनो सानो जे जोङो नैबे रंजालि बैसागुआ जे जोंनि बर'नि मोनसे आंगोथार गारनो हायै मोनसे फोरबो, बे फोरबोखौ जोङो जेब्लायबो माने फालिलांबाय थानो हायो। आरो बेजों लोगोसे जोंनि खना खनला थानाय जायफोर माने गावनि रोंगौथि गोनां, बै रोंगौथि गोनांफोरखौ नैबे गुवारै गुबुन गुबुन गामिनि गेजेराव दिन्थिफैनो हायो, बेखौ जोङो नोजोर बोनानै नैबेखौ मेलाखौ खुंबाय थानाय जादों आरो। जि बर'नि दामजु गंगनाखौ बर'आ बाहायोमोन, नाथाय दिनैनि समाव बेखौ नुनो थांला, गुबुन जाथिया बाहायो। मा बुंगोन बे समाव? बेखौ बुंनांगौआथ' जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा बे। जेरै आंबो माने बे गंगनाखौ दाबो आखाइजों दांनो मोनफेराखै। जोङो दा GI/टेग मोननाय हिसाबै गंगनाया जोंनि बर'नि आइजेंमोन। बेनो जोङो आं दहाय गिबियाव बुंनाय बाथ्राया आरो जों गामि गामि बैसागु खुंनाय समाव माखासे दामजुफोरखौ जोङो गावनि आंगोनि दामजुफोरखौ गारनानै जानला मोनलायै जोङो बैसागुखौ फालिबोदोंमोन। जायनि जाहोनाव जों दिनै जोंनिफ्राय गंगनाल' नङा, जोंनि गेजेराव गोबांथार माने सुबुङानो जेरै जोंनि असे दामजु सेरजाखौ जों दामनो रोङा, बिदिनो खाम सिफुं गोमालांनो हमबायमोन। दा गंगनाया जोंनि बर' समाजाव जोङो दामनायखौनो नुनो मोनाखिसै, खिन्थु बियो बर'नि आंगोथार मोनसे दामजुमोन। दा जोङो बेखायनो आं दहाय बुंनाय बाथ्राया बे जोङो जोंनि नैबे माने बरफुख्रि हारिमु आफाद, बे आफाद दानायनि थांखिया बेनो जे जोंनि गोमानाय माखासे दामजुफोरखौ जोङो बोखांफिननांगौ। आरो आं आसा खालामो जोङो उननि बोसोरफ्राव बे गंगनाखौबो जोंनि नैबे मेलानि गेजेरजों जों दामनानै दिन्थिनोखौ जोङो थांखि लादों। आरो जों उनाव फैबाय थानाय बोसोरफ्राव जों बेखौ एसे दिन्थिफुंनो थाखाय जोङो नाजागोन आरो दुखुनांथावा बेल'नो जोंनि दा जोङो नैबेबादि खुंफेरियाव गामि गामि ओरैनो जायै लोङैनो बैसागु बारहोहरनायाव जोंनि गोबांथार दामजुफ्रा गोमालांनाय जादों आरो। बेनिखायनो आसा खालामो जोङो नैबेबादि मेला खुंनायनि गेजेरजोंनो जोङो फैगोन बोसोरफ्राव जोङो गंगना दामनायनिबो मोनसे बादायनाय हाबाफारि लानोबो सानदों आरो जों दा।